चलो ठीक से साफ कर जल्दी से। Hello everyone, welcome back to the channel. Asa khalama nोंथांमोनहा मोजाङैनो दङ। जोंबो मोजाङैनो दङ। दाख्लिहाय फाइनाली न'आव सफैबाय जोङो। वेडनेसडेआव सफैदों। दिनै जाहैबाय सैटरडे ओमफ्राय दिनै साफ साफाइनि दिन। एकदम फुल न' क्लिन खालामनो। होमबाजिया न'खौ सुगोन ओमफ्राय आंनि खामानिया माबे मिथिबाय खोन्थानि आं नोंथांमोननो। एकदम बेखौ दिनै सुजोबनांगौ आहा। So दाख्लि जों वेडनेसडेआव ओंखारदोंमोन चेन्नाइनिफ्राय ओमफ्राय लामायाव जेबो दिगदार जायासै मोजाङैनो मोजां सफैबाय। नानियाबो नै खामानि खालामगासिनो गस्ला सुनायखौ फल्ड खालामगासिनो। वाव हरजाया खामानि मावग्रा फैनो हाया न'आव उपाय गैया 14 days होम क्वारन्टाइन जानानै दङ। मैगं मैलायाथ' फैगासिनो न'आवनो बे जाहैबाय जोंना बेनिफ्राय बायहेरायाव ओंखारनो हाया जों बेनोसै बाव फैनानै डेलिभारि खालामफैयो जाय डेलिभारि खालामग्रा बाव फैनानै खालामफैयो। ओमफ्राय एसियाबो जोंना गेस जोबनानै दङ दा दिनै बे फैनो नागिरनाय टेकनिशियाना बेखौबो न'आव हाबहोनो हानाय नङा डाइरेक्टलि गोजौआव थांनानै थिक खालामफैगोन आरोखि। हा मा वाव सुपर। कपड़ा फोल्ड करके वो नीचे रख दूंगी अभी। हाँ? कपड़ा फोल्ड करके कपड़ा नीचे रख दूंगी। ठीक है। वो देखो क्या हो रहा है। नहीं, it is not कपड़ा, कपड़ा। Clothes. Yes. दा दिनै साफ साफाइ दिन खानायबो सिनजानो मोनाखै खानायखौबो मा खालामनो नोंथांमोनहा खोन्था जुदि ओरै एकदम ट्रिमारजों खालामनो हायो नामा माबादि नुगोन गोदान लुकनो एकदम शाकाल बादि दे नाय गामोन खालामगोन बेखौ। नानियाथ' एकदम नै थैंक यू वेरी गुड हेलो बोलो सबको हाय बोलो। मेकअप करना तेरे को बिना मेकअप काम वाली बाई जैसा हमेशा मेरे को कैमरा के सामने लेके चला जाता है। रो बासर बर्तन सुदिनी एसे एम्बु बंगला एम्बु बंगला न'फ्राव नोंथांमोना हेल्प खालामना खालामाब्रा खोन्थाहरदे आंनो ना आंहाल' खालामनांगासिनो। आं ओरैबाबो खालामखायो ओंखाम सङो ओंख्रि सङो। नोंथांमोनहा ओंखाम संनो रोंना रोङाबालाय खोन्था एसे कमेन्ट खालामनानै। नोंबाजिया भेजिटेरियान नालाय बेदराथ' आंनो संनांगौ जायो ओमफ्राय गावथ' जाया नानिजों आंजों होख्लायो जोंहा नङानलाय बर' फिसा जानानै साला बेदर जाया। Tell me what? Super! You folded everything. Where did you keep it? Super, man! Wow! Where? And hall. You arrange everything in the hall. Wow! Very nice. Right, sukamai full paper tunggu sukang jebak. साफ कर ठीक से। बराबर दिख रही होगा मैं काम वाली जैसे। एकदम। ब्लू, वाव, सुपर माँ। Thank you. Super. Give me high five. Wow. जोंना नानियाबो देरहांबायलै खामानि मावबाय। हेलो हाँ सर ये 3rd फ्लोर सर। आप कहाँ पे हो? यही है क्या? आप ब्लैक कलर ओके आई कैन सी।
एसी टेक्निशियना फैबायलै गसिगोन दिनै बिराद सान्दुं बायहेरायाव गरम जाथारबाय बेंगलराबो गरम जाथारबाय जोंना एकदम टप फ्लोराव नालाय टेरेस ओंखायनो बिराद गरम जायो दा एसिया बोसोराव मास मोननै मोनथामल' सोलियो जोंना बेंगलराव बेनि बायरा बांद्राय सोलिया इउज गैया पगार दूंगा मैं कितना 1 लाख उड़ाएंगे फाइनली एसिया जोंना थिक जाबाय मोनसे खोथा खोन्थानो सानदोंमोन आं नोंथांमोनहा नैफ्राय नायनो हायो एसि नि कुलेन्ट मा गेस टेस्ट फिल खालामनोबा नैफ्राय रेफ्रिजारेन्ट नाम थायो जोंना जाहैबाय R22 बे मोनसे खोथा मिथिबाय दिनै बे थिक खालामफैनायाव मैडम எப்படி मैडम Mama. Super cleaning, yay! Namanya clarification tadi, pocap. What do you want? I want banana. Banana? Okay. Give me the plate. Wait, you should cook them. Oh, you'll cook the banana and give it to me. Yes. Okay. उपाय गैया बन्द समाव उन्दैफोरजोंबो गेलेफानांगौ किसको दिखाओगे आप मैं फ्रेंड्स को डॉली दीदी को डॉली दीदी को दिखाना क्या है वो दोखना दोखना डॉल ये पेंसिल तो डॉली बहुत अच्छा लगता है मेरे को बोलते ही है ऐसा क्या देखो मोरो सिखला दुखो ने इनु Red grapes. They're so tasty. जो उधर दो पास में दो खाओ बोलो मेरे बाप को वो नहीं कुछ भी नहीं करेगा वो जाओ उसको टच करना है टच नहीं करना मामा वो गंदा नहीं वो उसने स्नान किया उसने पर स्नान किया हंसने से वो गंदा था ना कल इसलिए स्नान कर दिया अभी अभी उसने कपड़ा भी नहीं पहना उसके पास कपड़ा नहीं है ना आपको पता ये इंसान क्यों रो रहा है नहीं रो रहा है क्यों ऊपर देखो ये लोगों टी टाइम 4:30 जाबाय दाख्लैसो सफैदों नालाय चेन्नाइनिफ्राय साटरडेआव एकदम खामानि दंमोन साफ साफाई खालामबाय दिनै फुरा न'खौ संबाय जाबाय एसे रेस्ट लाबाय बिराद हाखु दाखु फैनाय जादों पास मोननाय लोगो लोगो जों ओंखारबोदों चेन्नाइनिफ्राय ओमफ्राय लामायावथ' जेबो दिगदार जाबासै खिन्थु ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा जेरावबो बन्द जानानै दंजोबो मोनसे खोथा जोंनाथ' क्वारेन्टाइन दिना 14 डेजल' 14 डेजनि उनाव जों बेरायनो हागोन बाहेरायाव थांनो हागोन प्लास जिनिसफोर लायनायावबो जोंखौ रावबो सोंनाय नङा खिन्थु बाथ्राया मा बे सानना नायोबा until and unless जोङो भेक्सिन मोना बे COVID-19 भाइरासनि थाखाय जोंनि ट्राभेल प्लास जों बेरायनाय मानाय बेफोर गासिबो बन्द जाजोब्बाय गासिबो रेस्ट्रिक्टेड जाजोब्बाय नोङो पुलिसफोरनाव सोंनांगोन नङाबा सोरबा अफिसियेल्सफोरनाव नोङो पारमिसन लानांगोन बेफोरबायदि जाजोबसिगोन नों बाहेरायाव ओंखारोबा मास्क गाननांगोन एकदम जोंनि लाइफआ बिराद रेस्ट्रिक्टेड जासिगोन आरोखि बेफोरबायदि रेस्ट्रिक्टेड लाइफखौ रावबो मोजां मोना बेनो आंनिया सिखारबाय स्लिपिं टाइम जोब्बाय बेनाबो 4:30 जाबाय बेनि थाखाय जोङो बयबो
एखेलगे जानानै फाइट खालामनांगोन COVID-19 खौ सशियेल डिस्टेंसिं मेंटेन खालाम बिग गैदारिंस को एवॉइड खालाम जुदि नोंथांमोननि जायगायाव पलिसि रुल्स आरो पलिसिस मोनसे गभर्नमेन्टआ होदोंबा बे नोंथांमोननि मोजांनि थाखाय बेखौ पालन खालाम लोगो मोनफिनगोन थाबैनो आसा खालामो नोंथांमोनहा बे शर्ट ब्लगखौ मोजां मोनदों जानो हागौ जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्था until the next one take care bye bye